Ani bahano zuksong bang masaware noro wansa bai kaijangman bagai tini ang mazara masaw hai jang saw hai je borno bai tini chini beriro bukuk songnang kok thaise sanan muju anu bui praino mazara be rohai oni mesle jatiyota badia bin bahano zug wansa bai kaijago are kepal ang yak rombai kaimar hoyan bahano zug no hai Abo agin kharlai ta gaite ani bufa rothindro deborma bobo nainai tini YouTube haite bani bokto bongen nayo haite police military tei West Tripura ni superintendent of police ni thani thangai ani bahano jubai buaino rombi tiklai tui bahano jungno nogot langna nai haite talang maya Ani abahan uji siapa ang nawa thangli ang mo selabai dong nai nintam kai nai তারপরে তিনি আঙ্গাপুর নেতা তো দূরের থাক গাইছে আং পরে সে তংফাপুর আইছে তিনি জরা আ সামপ্লি আনি সাকনি কাস কাগলি আইছে আং জাতিন কক সাইছে মালিয়া খালি বিনি বাহার যে ওয়ানসাবাই কাইজাগো আরে কপাল আং মা কাইয়া আইছে আং তিনি সানান মুজুঙ্গো অরো যারা চিনি টিডব্লিউএফ नि बुकुक जं फाइनाय रक जों तिनि समाय मा तांनाय पुइला चिनि बरि रकनो बुइनि बसानि याक थेके जों रखा मा खायनाय हायते जे कोनो आं बुखा साव चिनि बरि नायथक जाराय रक बरनि वानसान मा साव आंखाय सेंगारि बाय आको बाबु सोला हमा ना नायथक बा सोला नायथक रंगले कक कैसा वा बथे बाथ्रा दंले आं फेरो बैसे चिनि बरि सिदा नायथक रो लेक चमुनि बाजार थांगा आं नुगो ता बुकदा गारि नि बाखलाई मस प्राकमा सानो तामो नि मांखले गरा गराय आमति हाय बरकनिनो जों जातिय आनो बुइतेबो माजराबेर बिनि बुआय बयेम नानि बागै ओ एलाकाव मालगारि हायनो लाइनि दन आं मा सावमाइको आंगु सगं मान बुफावे मा सालायके केबो जदि आमति साइ दंखाय आनि बुआइया आनि बुफाबानो जदि बेयनि काम खायखाय कासु दे आं दंनो सावांगाबो प्रश्न दिए आं बुमोनि मे दे बरमाय आर बाहो जो वासा बैखाय जगां कक साइ जातिनि कक साइ नगो सासु दंना कक हा आनि बानो जुचंग बां मा सावारे नरो वासा बैखाय जंगन बागै तिनि आं माजरा मा साव हायजां साव हायजे बरनो बाय हा नरबो जातिनो वाइसो उचु सासिदे केबो वानसाबाय टाकायजे दिनपा YouTube रगो फाइ नुगि साजाकसे दे मा सावायचे आं खूब सुजा सुजी बरक अनेक बरक जाया हामिया संगाबनो मां सालायो नायदि चिन नेता रगनो रखा मा खायने गुबा ग्रान रखा खायना बुचिन दायित्व हाय